Hello friends, welcome back to my channel. Asa खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो जोबोद मोजाङैनो दङ. So friends, होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो. ओमफ्राय आं दासो उथिदो. ओमफ्राय दायो 12 o'clockनिफ्राय एग्जाम दं आंना ओमफ्राय दायो एग्जाम होनो थांनांगोन. दा ओमफ्राय फुंनि 7टासो जाबाय खोमा 7 o'clockफोर. ओमफ्राय दा आङो मोखां सोखां सुयैनि ब्रास सुयैनि ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो. दखानावसो थांनो होबाय आंखो साहाजों इदिनो मेथाइ जानो थाखाय. मोखांखौ सुना फैनि र'. Sini gini loh. Bro. Si disturb ka, itu kan aku disturb ka. No. Udah mau gue belajar. Aku udah tutup ya, enggak banyak. 나 시간 밥 쏘나 해리네 나를 매우서 올라이크. Saya begila saus ini. Mama nih. Si disturb kalau sih. Are? Saya gimana nih, Fre? Hello friends. Eating na hole ini. Eating na hole. So? Hello friends, angin bunga lagi. Hey. दसे ओरैनो बिजाब नायनि र' मबाइलाबो चार्ज गैया मबाइलखौ चार्ज होनि दसे ओमफ्राय 12 o'clock जाबा 12टासो जाबाथाय थांनांसिगोन एग्जाम होनो जेबो हानाय नंखाया आं लिरनो थेवबाबो ओरैनो हैनोसै एग्जाम फरायालासिनो एग्जाम हैगोन माने सोंनाय गबे थाखो नोंलाय एग्जामावथ' लिरनो हाखानाय नंखाया दिनै ओरैनो होना फैनोसै एग्जामखौ हादा हा लिरनो न एग्जाम होनो एग्जाम फरायाबाबो ओरैनो होना फैनोसै न पास जा दा जा फेल जाबा फेल जाबाय पास जाबा पास जाबाय जेबो नङा न फेल जाबाबो फरायलां दा टाइमानो गैखाला दा ओमफ्राय फरायनालाय दा मा खालामनो आं पास जानाय नंखाया
मिथिगौ इदि बुंनो मोना पास जाया माबा जाया होननानै खिन्थु दा मा खालामनो पास जानाय नंखाया आं मिथिखागौ पास जाबा जाबाय जायाबा जाया दा दुगैनानै ओमफ्राय ओंखाम जानानै थांसै एग्जाम होनो ओमफ्राय नायनोसै मा जायो दिनै लिरनो हागोन ना हाया मावजिजों दसे गेलेनोसैलां आं Udah. Moजां ज' दे ट्रेक्टरनि आवाजाबो बाद' आय' मा मोसानो मियाव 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 ला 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 आंखौसो नायबाय थागोन नोङो Hi guys Hello friends welcome back to my aboni channel गावखौनो जिन्ना हरबायो उन्दुनो ओंखारदो खोमा इखो आथिङा उन्दुना दंहैयो आरो उन्दुना दोङो आगोलनि दिनखौ जि गोसोखाङो आङो लोगोफोरजों जमा जमा थायोमोन उन्दैयाव ओमफ्राय जों सिगाङो कमेडि भिडिअ बानायोमोन ना ओमफ्राय बेयावबो शुटिं सोलिबा जि इन्ट्रेस्ट नाङोमोन जि ज'नो थायोमोन मिनि खाख्लाला खाख्लालि मा एसे साइज नोंलाय मानो इमान साइज थांदो उइया इमान देरबाय इमान देरबाय नोङो इसिबांसोमोन नोङो टिक्लुक्लुनो दाना इमान देरबाय बा इमान देरबाय नोङो थां टाटा आङो बिदिनो लासै लासैनो ब्लगफोरखौ हेगारबाय थागोन ओमफ्राय नोंथांमोनाबो आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय था टाइमालाय 10टासो जाबाय ओमफ्राय दुगैनोसै ओमफ्राय दुगैनानै ओंखाम जानोसै ओमफ्राय ओंखारनानै थांसै एग्जाम होनो मा सेन्देल सा उन्दुना दोङोलै बा ओंखाम जानोसै आंहा उलकबि भाजा आरो दालि दख'ना गानबाय ओंखारबाय मोखाङाव क्रिम लानि र' Kurcirlani जाबाय आंनि ओंखारनाया जाबाय ओमफ्राय आं थांसै लोगोफोराबो फैबाय थादों खोमा ओमफ्राय मा होनो ओमफ्राय दायो लोगो मोनसिगोन दायो लोगो मोनसिगोन ना मा होनो है आं बुंनो रोंला जिगुनु दायो लोगो आं बुंनो रोंला दा बाय बाय थ'दे बाय बाय दायो लोगो मोनगोन है मा होनोलै लोगो मोनगोन ना मा होनो आं मिथिला दा दसेनि थाखाय बाय बाय टाटा थ' हेल' फ्रेन्ड्स एग्जाम होना मोनफैबाय फार्स्टआव चेन्ज खालामग्रोना लानि र' खोमसिथार एसांबो पहर नङा बाय बाय साखो बाहेरावसो फुदुंनो नागिरदों माने बाहेराव अर जलायदो
अर सायनो थाखाय दैयावनो फुदुंखानोसै आं साखो खोमसि नुवाखै खोमसि ससपेनाव सापातबो होनानै आरो सिनिबो होखानानै लांखानोसै ओमफ्राय उनाव इदिनो अराव जानहोखानोसै खोमसिथार एसे एसां सिनिखौनो रोङा आङो लांसै एबार सिनियाबा नांदों नांदिया पात्ता गैया आं बाहायल' होदो ओइ मा अर सायबाय थादो नोंलाय उन्दुलायनाय बा हायावनो बिन्दास अर सायबाय थादो ओमफ्राय बिन्दासनो उन्दुबाय थादो ए उथे हेसर बा उन्दु उन्दु अर सायो नामा जनानै अर साय उथि जना साय हेसर इमान बादुला नङ उथि उथि थादो जनानै अर साय आं बारा साहा लोंखाया नांद' जि जाय ब्रुं ब्रुं नुदों आंखो नै आरो नै आंथ' नोंथांमोनखो ना मा होनो नोंसोरखोनो नोंथांमोनखो जियानो जा आं नोंथांमोननो खोन्थायाखै न' एग्जामा मारै जादोंमोन खोन्थानो बावना थादो एसां लिरनोनो हायाखै आं एग्जामखौ पास जानाय नङा बायदि मोनबाय आंथ' एग्जामखौ होनोसो बाबाय पटेट' स्पाइसि बिस्किट आंनि मार फेभरेट इयो मार मोजां नाङो इखौ जानो जानबा नोंथांमोनाबो जानो आङो गाइखेर साहा लोंनोबो मोजां नाङो बाट गाइखेर साहा एसां लोंनो हाया आङो गेस्टिक जायो लाल सायाव हाइजें होनांगो ओमफ्राय बिदिनो मा होनो इखो गलमरिस ना मा होनोलै गोसोम गोसोमा आलु गुसा जे माने आं मोनथियालै मा होनो इखौबो होनांगो देनानै जि गोथाव जायो साया आयौ आं नोंथांमोनखौथ' पुरा माने जेनेबा जागा बेरायनो जागा दिन्थिनो इदि लांनो एसां हानाय नङा मानो होनबा आंनाव फैसाबो नांगोना इदि बेरायनो स' इदिनो लासै लासैनो ओमफ्राय उनाव आङो नोंथांमोना होनबाय थायो आं ब्लगखौ गोबावदो हगारो होननानै स' आङो सानदोंदि आङो माने ब्लगखौ थाब हगारबाय थागोन ओमफ्राय उनाव इदिनो न'आव आङो जि खालामो इदिनो जेरै इदिनो आरोना मा होनदों आं बुंनोनो रोङा मोजाङै इदिनो न'आव मा खालामो मालाबा संनाय खुरनाय दिन्थिगोन इदिनो फिसा फिसा बुस्थुफोरखौनो दिन्थिलाबायगोन नोंथांमोननो ओमफ्राय नोंथांमोना बेखौनो नायबानो जाबाय मालाबा जागा बेरायबा जागा बेरायनायखौबो दिन्थिगोन मायावबा थांबा बेखौबो दिन्थिगोन स' आं एबारनिफ्राय खदाय ब्लग्स लाबोगोन ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय
दिनैनि भिडिअ'आ माने एसेल' जाबाय खोमा माने खान्दा जाबाय खोमा बाट दा मा खालामनो एग्जाम फायनायानो इमान मोनाखादो ओमफ्राय दा मा खालामनो हरबो जाबाय दसे थानाथ' उन्दुसिगोननो स' थेंक इउ फर वाचिं बाय बाय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै टेक केयार मोजाङै थाबानो जाबाय love you all bye bye thank you for watching bye bye मेथाइखौ लानानै bye bye नो ta ta bye bye